ट्राइबेलनि संघनि मेइन खामानिया मामोन? जोंनि ट्राइबेल संघआ खालि सार्टिफिकेट फाननायनिल' थायोब्ला, गुबुन हारिनो फानबाबो फैसा मोनोब्ला हारिया मा जादों बेखौ मोजां इनस्ट्राकसन होआबालानो, बेखौ मोजां बुजायाबालानो खालि सार्टिफिकेट फाननानै जानायनि थाखायल' खालामोब्ला बे जिनिसा जाथिनि थाखाय बिराद गिदिर भुल जागोन। गिबियावनो आं बयखौबो बर' रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाबाय आरो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। नंगौ, बेखौ बे सार्टिफिकेट, एसटि सार्टिफिकेट लानानै गोबां प्रब्लेम जाबाय थानाय, गोबां बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ, गोबाव समनिफ्राय जाबोबाय थानायखौ बयबो मिथिबाय। बेखौ बार बार रिपिट खालामबाय थानांगौबो आं सानाखै। खिन्थु घटनाया जाबाय मा, बे जिनिसा मानो जोबनो रोङा? बे जोबनो रोङैनि थाखायसो नैबे जिनिसावसो जोंहा खर' सानांगौबा जोङो नांबाय थानांगौ जानाया बेल' जादों जे बेवहाय जोंनि संगथनफोर, जोंनि गिदिर गोलावफोर, बिसोरो मोजां मथन नाङोब्ला, बिसोर मोजां मथन खालामोब्ला बे दाहालागै जोबसिगौमोन। नाथाय बिथांमोनहा बे प्रब्लेमखौ फोथांनानै लाखिबाय थादों। बेखौ जों बुजिनो मोनदों जे बिथांमोनहा माखासे गावसिनि सुबिदानि थाखाय, गाद्दिनि सुबिदानि थाखाय गुबुन पलिटिकेल पार्टिजों, गुबुन पार्टिफोर, गभर्नमेन्टफोरजों लोगो लानानै, गुबुन हारिफोरनि गभर्नमेन्टजों लोगो लानानै बिथांमोनहा बे जिनिसखौ फोथांनानै दोननो हादों। गिबियावनो बुंनांगौ जायोब्ला बै 2009निफ्राय जाय समाव बिपिएफ गभर्नमेन्ट दंमोन, जे समाव हाग्रामा गभर्नमेन्ट दंमोन, बे समनिफ्राय जाबोदों। दिनै नै आरो मैया जों दाख्लैसिम नाङै नाङै नांनानै बे जिनिसखौ एखे सेम केसखौनो जों नाङै नाङै नांनानै 10 बोसोर नांबाय। 10 बोसोर नांनानै जों दाख्लैसो जों देरहानायखौ मोनबाय इलेकसन दाख्लै। आरो बियो मोनसे आरो लाखुमाबावनानै इलेकसन गेलेबावबाय। बेवहाय जुदि जोङो जुदि साहस खालामनानै जुजिनानै बेखौ जोङो बेखौ माबा जों देरहाहोआ होननानै, जाथिनि सार्थ होननानै, जोंहा खुनु मोनसे बेनिफिट गैयाजासेनो जों बेखौ नांनानै दाख्लै फेजेननो हाबाय। जों दाख्लै जे जिनिसखौ जों 10 बोसोर नांनानै बर' दैदेनगिरिफ्रा नाजाबाबो बा जोङो मा खायदायै खालामनो हागोन, बेखौ जों आगोर मोनाखैमोन। नाथाय जों बे पलिसिखौ लाखोमाबाय थानानै जों साहस खालामनानै दाख्लै बेखौ सिगाङावनो सासे गोख्रों मोनसे संगथननिफ्राय फैलायनाय, एमपि 10 बोसोर जालायनाय, बेबादि मानसिजों जुजिनानै जों दाख्लै बेखौ फेजेनबाय। दिनै बिसोर थेवबो जेनाखै। बे मानसिया दाख्लैसो आरोबाव बे आपिल खालामबावदों हाइकर्टआव। आपिल खालामनाय दाख्लै डेट मोननै थांखांबाय, बियो नुजायाखै। आरो दा जोङो नै सरनिया कसारिफ्रा दा मोनसे आरोबाव गोदान मोनसे नै मैया दाख्लै 16 थारिख मार्चआव बे मोनसे बिसोरो अर्डार दिहुनबावबाय जे दास देखाब्लाबो, बै सरनिया दास देखाब्लाबो बिसोरो बे सार्टिफिकेटखौ मोननो मोननांगौ दास देखायैनो। बेबादि मोनसे मोनसे अर्डार दिहुनबावदों। बे अर्डारा मा जाबावगोन होनबा, नै दाख्लै थांनानै जों सानदोंमोन जोब्बाय, सरनिया कुमार सरनियाखौ फेजेननाय लोगो लोगो जोब्बाय होननानै जों सानदों, जोंनि मानसिफ्राबो सानदों। खिन्थु जों मिथिगौ जोबाखै। मानो होनबा बेजों लोगोसे माखासे इलेकसन गेलेबावनो दं साबा। बिसोरखौ आं दाख्लै आरटिआइ खालामबाय। आरटिआइ खालामनायावबो बिसोरो इलेकसन नमिनेसन होदों नालाय, बे पेपारखौ बिनायावबो आङो बे अफिसारफोरजों बेसेबां चेलेन्ज खालाम खालामाबा आरटिआइनि नियमखौ बिसोर मानिबावाखिसै। दाना बिसोरना ओरैबायदि गोसोआव दुखु मोनबाय जे जोंनि सरनिया बा जोंनि हारसा मानसिया देरहालाङासै, बर' मानसि सासे बे दिल्लीयाव देरहालांबाय। नै बिनि थाखाय बिस्रा गोसोआव ओरैबायदि सेन्टिमेन्ट नांनानै थाबाय। बे सेन्टिमेन्ट दा जोंनियाव बिसोर एकदम मोखाङाव देखायबाय। बिसोर दा बा जोंनि गासिबो खामानि बा जोंनि गासिबो अफिसनि खामानिफोरखौ मावनो गोसो गैया। दा बे इतिमध्येनो आरोबाव बिसोर मा सरनियाफ्रा दा आरोबाव बेथ' आपिल खालामदों, आरोबाव मोनसे नै बेखौ दिहुननानै लाबावबाय जे दास देखायनो लाबो। दास देखायनो लाबावबाथ' बियो जोंनि जाथिखौ असमिया हारिजों बा गुबुन हारिजों एसिमिलेट खालामना होनाय जाबाय। असमिया नङा, दास होननाय मानि जोङो बेहाय आदिबासियाबो दास दङ, बाङालि दास दङ, राजबंसि दास दङ, असमिया दास दं। बा बे दास बायदि माने जुदि लायोब्ला बेजों एसिमिलेट जागोन। दास टाइटेलानो जुदि लायोब्ला बेखौ जों कमिउनिटिखौनो नायाखिसैब्ला दै जेरै सुरुल कच होननानै मिथिबाय, बेखौ बर' कसारि होननानै होदों, बिसोरबो बेबायदिनो लाजोबसै। होमबा जोंनि बर'आ जोङो लास्टआव जों ट्राइबेल, अरिजिनेल ट्राइबेल, अरिजिनेल बर'आसो जों गोमाहैगोन। गथिखे जों ओंखायनो बेखौ होनो हाया, जों होआ। बेखौथ' ट्राइबेल संघखौ बिसोरो बिदों। ट्राइबेल संघआव बै समाव सिलाफोथारनि मिथिङाव 2002आव बिसोर जेब्ला माबा लादोंमोन, अरिजिन लादोंमोन जे नोंसोर बा माने जाय मानसिफ्रा ट्राइबेलखा, बर'खा, राभुनखा, राभाखा, बिसोरो जेबो प्रब्लेम गैया, नोंसोर गावबा गाव अरिजिनाव फैफिन, होमबानो ट्राइबेल मोनफिनखायो। होमबा अरिजिनेल टाइटेलजों फैबानो नोंसोर मोनफिनखायो। दा बिसोर सरन लादों होननानै शंकरदेब सरन लानायाव, शंकरदेब धर्म लानायाव जोंहा आपत्ति गैया बा जोंहा जेबो बुंनांगौ गैया। शंकरदेब लानानै नोंनि ड्रेसा था, नोंनि भाषाया था, नोंनि कालसारा था, थानांगौ। जेरै गुबुन गुबुन धोरोम लादों, खिन्थु कालसारा दं, जाथिया दं, भाषाया दं, बे थानायखाय। खिन्थु दै सरनिया शंकरदेब सरनिया लादों। भाषाबो गैला, टाइटेलबो गैला। होमबा नों माजों गावखौ आइडेन्टिफाइ खालामना होनो जे आं बर' होननानै? हय, दा जों मोनथिनो मोनदों, बै समाव दास देखाजों लादों, ओंखायनो बिसोरबो दास देखा होनदों। रेखा रानि दास लिरदों, खिन्थु बियो उनाव बर' होनदों। जेब्ला बर' नोंसोरबो जाय जायहा लानो गोसो बर'ब्ला, रेखा रानि दास, रेखा रानि दास, रेखा रानि दास बर'नि बिफाया सुरेन्द्रनाथ दासआ बियो बर'। ओंखायनो बिनि फिसाजो फिसालाफ्रा जोंबो होनदों। दा जायहा सोरबा सोरबा सार्टिफिकेट दास लिरबायब्ला, देखा लिरबायब्ला, बिसोर गावसोरबो दा जों जेरै हाबा लाफैब्ला हिनजावा जों ब्रह्मफोरा ब्रह्म लिरबाय, बसुमतारी जाना फैदों, ब्रह्म, बसुमतारी ब्रह्म लिरफैयो। बेबायदि नोंसोरबो बेबायदि लिरबानो बे ट्राइबेल प्रब्लेमा सल्भ जायो। खिन्थु बिसोर बेखौ लानो गोसो गैया। बिसोर मा, जों दास देखायनो लागोन, नोंसोर दास देखायनो लायोब्ला जोङो नोंसोर बर' जायाब्ला नोंसोर बोरैथो मोननो? सरनिया जाहैबाय, सरनिया नटिफाइड नङा। ओंखायनो जों बे जिनिसखौसो, जोङो जेनुइननेसखौसो जों नागिरदों। जेनुइन जानानै फैयोब्ला जोंहा बुंनांगौ गैया। आरो बिसोरो मेम'रेन्डाम होबाय थादों बै समनिफ्रायनो जे जोंनो एसटि सार्टिफिकेट, जोंनो एसटि होनांगौ, एसटि होनांगौ होननानै बिसोर मेम'रेन्डाम होदों। जेब्ला बे मेम'रेन्डाम होबाय थादोंब्ला बिसोर बे मेम'रेन्डामखौ खालामनानै लाना फैदों दिल्लीनिफ्राय। दिल्लीनिफ्राय खालामनानै लाना फैयोबा जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बिसोर बिराद मेम'रेन्डाम होदों। आरो बिसोर बे सरनिया कसारि माने बिसोरो गावसोरनि गावस्रा मा टाइटेल, मा संस्कृति, मा मायाव सोलियो, समाज सोलियो, बे गावसोरनो नलनि देखा बे लिरनाय दङ आरो ट्राइब्स अफ आसाम होननाय दङ। बाहाय जोंनि टाइटेला मा, बर'फोरनि टाइटेला मा, बे रोखा दङ। जों बेफोरखौ नांजोब्बाय दा। खिन्थु दा नैबेखौ होबावनाया सानबाय मा, सिगाङाव होनाया जाहैदों 2009आव प्रमिला रानिनि दिनाव होबाय जे बिसोरो सरनियाफोरनोबो बिसोर बिबाय थादों। खिन्थु हय, सरनियाफ्रा बिदों, खिन्थु बिसोर नटिफाइ जानो हायाखै। बिसोर नटिफाइ जायाबालानो बिसोरनो होनांगौ होननाय खार'नावनो जोंहा भुल जादों जे आसल बर'ब्ला नोंसोर बर' जानानै फैफिनदो, बर' टाइटेल लिरना लादो, ट्राइबेल संघआवबो रेजिस्ट्रेसन लाखाबाय, ट्राइबेल बर' जानानै फैफिनदो। खिन्थु बिसोर फैयाखैब्ला बोरै मोननांगौ नटिफाइ जायाब्ला? सापस जोङो बुंनो लादो, जों बर', जोंनि बर' एखे आसामावनो कार्बि आलङाव जोंनि बर'जों डिमान्ड खालामगासिनो दं। जोंना एग्रिमेन्टआवबो दङ। दिनै कार्बि आलंनि बर'खौ मानो एसटि सार्टिफिकेट होआखै? दिनै बिसोरा जेबो नटिफाइडबो नङा, बे जायगानिबो नङा बा बे जायगानिबाबो बिसोर नटिफाइड नङा बा बे जायगा बा बिस्रा जेबो माबा गैया, जोंनि बायदि बेबायदि रिलेटेड माबा गैया, एखे माबानि नङा, कमिउनिटिनि नङा। जोंहा एखे कमिउनिटियानो जों मोनाखै। खिन्थु बिस्रा बेबायदि नङियावबो बिसोरो बिसोरनो होनांगौ, होनांगौ, होनांगौ। बेना बोरै होनखो? बिदिबा जोंनि सय जन'गस्थिया बिदों, बिसोरनोबो होदो आरो जोंनि कार्बि आलंनिखौ होदो। बे जुदि सरनियाफोरनोनो होलाबायनो हायोब्ला, बे सरनियाफोरनो होनो हायो। दा सरनियाफोरनो होनाया ओरै दा बिसोर बेखौ लाबावनो खालामनाय, जों बेखौ बुजिनो हागौ जे बेजों लायोब्ला बिसोर फैगौनि इलेकसनावबो आरो गेलेबावगोन, बे दास देखायनो गेलेगोन। आरो बिसोरो बे माने जोंनि बर'निखौ एसिमिलेट खालामनानै जोंनि बर'खौ फोजोबनाय, बे जोंनि थाखाय बिराद मोनसे थ्रेटेनिं, जोंनि थाखाय मोनसे गाज्रि। मानो होनबा जोङो बेखौ लाइ होयोब्ला, बे जोङो बे एसटि सार्टिफिकेट बिसोरनो होयोब्ला, बेबायदियावनो होयोब्ला बे थाखाय जोंनि थाखाय बिराद गिदिर बिराद मिस्टेक जागोन। जेरै 10 बोसोर जों खाथिनाङो, खहा जाबाय 10 बोसोर। 2009आव आं खोन्थानोसै, नैबे जों दा बेखौनि थाखाय केस होदों। दा जों मैयासो बेखौ लाबोनानै जोङो दुखु मोननानै मैया जों आदित्य खाख्लारिखौ केस होबाय। ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि बियो। Case number 45/2024, मैया 29/06/2024, बेहाय जों होबाय बेखौ। बियो बे जे मोनसे इलिगेल मानसिफोरनो बे सार्टिफिकेट होनांगौ होननानै बियो बै समावनो 2009आवनो बियो मोनसे माने गासैबो इनस्ट्राकसन हरदों जे आसाम गभर्नमेन्टनि माबा बे मोनसे इनस्ट्राकसन मोनथाम डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनो हरदों जे सरनियाफोरनोबो बर' कसारि बा राभा होननानै सार्टिफिकेट होदो होननानै बे इनस्ट्राकसन हरदों। दा बे सार्टिफिकेट होनो थाखाय बे बै समनिफ्रायनो बे समाव नै बेहाय प्रमिला रानि मेडामनि बियो बे माइनास दंमोन। नै बे प्रमिला रानि मेडाम 2009आव बेजों होदों। बिनि उनाव होनानै बे जोङो 2014, दहाय आदाया बुंनाय बायदि, 2014आव जोङो इन्टारिम अर्डारजों जों बेखौ बे इन्टारिम अर्डार माबा रिट पिटिसनजों जों बेखौ हाइकर्टआव जों बेखौ फोजोब्बाय। बियो बेहाय बेबायदि खुनु नटिफाइ नङैफोरनो होनो मोनला, हाइकर्टआव अर्डार होबाय। हाइकर्टआव अर्डार होसेयावबो आरो माने बे दाना बे समाव गेलेनो मोनला। बेखौ गेलेखांनायनि उनाव सेकेन्ड टाइम बे गेलेनो मोनलामोन 2019आव, खिन्थु 2019आव गेलेनो मोनला। बिनि सिगांनो जोंनाव आरो जोंनि लिडारफोरनाव मा मोनसे सोर मा षडयन्त्र फैलायखो, मा फैखो? 2018आव, 18नि 2005आव चन्दन ब्रह्मआ मोनसे होफिनबावबाय। चन्दन ब्रह्मआ जेब्ला होबाय, बे चन्दन ब्रह्म होनायजोंनो बे एखे सार्टिफिकेटखौ लानानै बेहा आरो गोरा जाबावबाय। बियो 2019आव गेलेबावबाय। 2019आव गेलेबावनो मोनबावबाय बियो। होमबा आरो बे 2000 जेब्ला नैबे 2014आव जेब्ला जोङो इन्टारिम अर्डार होयो, माबा हाइकर्टनि अर्डार होयो, बे समाव आदित्य खाख्लारिया होनबावबाय, एफिडेभिट होदों बियो। बे एफिडेभिट होबाय बियो जे दास देखाफ्राबो बर'नि टाइटेल होनना बुंबाय, सरनियाबो दास देखायाबो बर'नि टाइटेल होनना बुंबाय। नोङो। माब्ला ओमफ्राय बर'नि टाइटेल होनानै बेखौ नोङो बोरै हारसिङै नों बुंनो हागोन? ओमफ्राय नों बोरै एफिडेभिट होनो हागोन? बेबायदि एफिडेभिट होबाय बियो राजनिकान्त। दा बिनि एगेन्स्टै जों बेखौ नांदों। जोंबो नोङो बिनि एगेन्स्टैबो जों बेखौ दा केस खालामनांगौ। खालामना बेनो जादों जे नोङो खेबसेल' नङा, खेबनै नङा, खेबथाम नोङो दा आरो पुरनियाफोरजों थाफानानै बियो गासिखौबो बियो बिसो माबा इनस्टिटिउट खालामबाय थायो जे बिसोरनोबो होनांगौ, बिसोरनोबो होनांगौ होननानै। खिन्थु जों नांनायखौ मिथिबाय जे जोङो सरनियाया मोननायनि थाखायनो जोंनि बर'फ्रा अरिजिनेल ट्राइबेला डिप्राइभ जाबाय होननानै मिथिनानै सेवबो बे दिनैसिमबो बे एखे खामानिखौ मावगासिनो दं। जायनि थाखाय बेबादिखौ जोङो बेखौ जोङो बे मानसिखौ जों दाख्लै थांनाय बारावबो बियो बेहा प्रेसिडेन्ट दोननो नांला होननानै जों बुंबोदोंमोन ट्राइबेल संगठनफोरखौ। नाथाय बे मानसियानो जेरै 30-35 बोसोर बोरै जेनेरेल सेक्रेटारि जाबाय थाखो, बेखौ जोंनि लिडारफ्रा, जोंनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'खौ आं खावलायो बिथांखौ आरो प्रमद बर' सारखौ खावलायो जे बिथांमोनहा बिनि सायाव नायनांगौ जे मानो होनबा जोंखौ अलखदाव खोलैनायखौ जों सासे दैदेनगिरि जों बोरै मानिबाय थानो हानो? जों बिनि थाखाय केस होदों। सोरबाया दुखु मोननो हागौ, केस होदों, आं होदों। बे आं स्पेसियेलि बेखौ बे आदित्य खाख्लारिखौ आं होदों बेखौ। आरो नैबे नब कुमार सरनियाखौ जों आदानिया 1 नम्बर होदों आरो जोंहा ज' जानानै होदों। मानो होनबा जाय जाथिनि थाखाय जोंखौ एथ' गिदिर अलखदाव खोलैबाय, बेखौ जों बोरै नायनानै थानो? जों सासे भिक्टिमाइज मानसि, जोंबो आं बे भिक्टिमाइज फेमिलिनि मानसि, आं सासे मार्टियार्स फेमिलिनि मानसि। आंनि फंबायाबो बे आन्दलनाव फैदों। आंहा बिखा गावनाय दं, बिखा गाबनाय दं। जायनि थाखाय आं खैमोन मा जानो? खिन्थु बेबादि जाथिखौ अलखदाव खोलैनायाव गैया। ओंखायनो बे जाथिखौ जाय अलखदाव खालामगोन, बिनि थाखाय हाजार बारबो केस होगोन आं। नांगौबा जेराव थांगोन, नांगौबा थैथों, बिनि थाखाय आंहा जेबो आखेब गैया। दिनै आं बुंबाय, बे ना 2009आव होनाय प्रमिला रानि दिननिफ्राय होनायनिफ्राय नम्बर क्रमफोरा 2014आव गेलेदों। 2018आव चन्दन ब्रह्म होनायनिफ्राय बेजों बियो सेकेन्ड टाइम गेलेदों। आरो थार्ड टाइम गेलेबावनो थाखाय बियो, थार्ड टाइम गेलेनो थाखाय बियो थार्ड टाइमाव गेलेदों। आं बिनि थाखाय, जायनि थाखाय आं एक्सपिरियेन्स लादों जे आं नमिनेसन होबाय थादोंमोन जे मोनसे सासे मानसिखौ बै समाव जों नमिनेसनाव जुदि होबथानो हायाब्ला, मा बेखौ होबथानो हायाब्ला बेबादिनो गेलेबावगोन होननानै आङो साननैनि बिथोराव खालामनानै दाख्लै होबथादों। दाख्लै होबथानो हायामोन। दानि देरहालांनायफ्राबो खुनु दुगा दुनानै लाब गैया। मानो होनबा बियो दाख्लै दानो दाख्लै सार्टिफिकेटआ जोङो 2018आव जोङो हाइकर्टआव अर्डार मोनबाय। मोननानै गैखाला, बे बर' कसारि नंला होननानै बे केन्सेल थांबायमोन। खिन्थु बियो 19आव जेब्ला नमिनेसन साबमिट होयो, बेयो मा लादों? बियो आवगायाव बे बर' कसारि होननानै लादोंमोन। बिनि उनाव मा लादों? बियो राभा होननानै लाबाय। दाख्लै राभा होननानै जेब्ला लायो, होनबा बिनि गासिबो स्क्रुटिनि खालामनाय समाव जों मिथिखाबाय बियो आं जाबथिय माबाखौ खालामखाबाय होननानै 4 4 सानथामनिफ्राय बुंगासिनो दं। आं हाइकर्टनि, आंहा उकिलफोर दंखायो, आंहा दंखायो, आं जाबथिय माबाखौ खालामजोबखाबाय, आंनि नमिनेसनखौनो हमथानो हाया होनबाय। दा आं सानबाय बेवहायनो आंहाबो बेबायदि बे माबा मोनसे पलिसि खालामना नायनि ओइबासिनो दोनबाय। बेथ' गेलेखागोन बाथ' जों हमथानो हाया। गथिखे बेबाय दाना जेब्ला स्क्रुटिनियाव मोनो, होमबा बिनि सार्टिफिकेटआ मा? बे होनबाय बेयो उमुक उमुकनि ओरै ओरै, बेहा गासिबो डकुमेन्टआ दंजोबो, जोब्बाय, बेनिया जोब्बाय। लास्टावसो बुंहां बुङाहां माने बे रिटार्नाव सोंबाय, माबा नोंनि माबा बुंनांगौ नामा होनबा जों अबजेकसन होनना बुंबाय। अबजेकसन माने मा? बिनि सार्टिफिकेटआ मा? मानो होनबा बे मैयासो सार्टिफिकेट बर' लादोंमोन, दिनै बिनि सार्टिफिकेटआ मा? राभा होननानै बुंबाय। बिनि सार्टिफिकेटआ मा होनो? रायबाय राभा। नै बेनो दानला दुनला दानला दुनला बे राभा होननानै लाबाय बे। होमबा जे राभा होननानै लाबाय, बे बोरै बे राभा बे बुंदों बेखौ बे राभा सार्टिफिकेट बोरै मोनखो मैया? होमबा बेखौ जों अबजेकसन बे राभा बर' बेखौ दानो ब्लेक क्लियार खालामनांगौ। होमबा बे क्रिमिनेल कन्टेम्प्ट। औ, क्रिमिनेल कन्टेम्प्ट होनबाय। होमबा बेखौ होनबाय, होमबा बिनि केस बेखौ दोनथ'बाय। गाबोन बिनिखौ माबा खालामसै। बे नलबारि डिस्ट्रिक्ट लादों होननानै नलबारि डिस्ट्रिक्टआव बेखौ कनफार्म खालामहरबाय। अखानायै मोनासै। अखानायै बे जोंनो बे माबा माबा जोङो स्पिकिं अर्डारखौ होबाय। स्पिकिं अर्डार होबाय जे बियो बे नलबारि डिस्ट्रिक्टआ दिहुननाय नङा होननानै बे राभा। खिन्थु बे राभाजों बारलांबावोबा बेहा सार्टिफिकेट दङ आंहा बेवहाय, बिनि सार्टिफिकेट भेलिड ना इनभेलिड, आंहा जास्टिफाइ खालामनो आंहा जेबो माबा गैया, पावार गैया होननानै बेखौ रिटार्निं अफिसारा बुंदोंमोन। आं जुदि केन्डिडेटआ बेखौ अबजेकसन खालामामोनब्ला बेहाय आं रावबो खालामाखैमोन होनबा सोरबा खालामनो बिस्रा इन्टेनसन गैया बा बिथांमोनहा बेखौ बिनि सोमोन्दै एथ'ग्राब नांनो थाखाय माबा गैया, प्रिपेयार नङा। खिन्थु आंहा बिनि थाखाय नांगौ प्रिपेयार। आं होनदों जेनेबा माखासे मिडियाजों नोंथांमोनाबो माखासे मिडियाजों बुंदों जे बिसोर सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएलखौ फेजेननो बा माबानो माबा मोनसे भट खहा खालामनो थाखाय गेलेया गेलेयाखै। आरो आं होनखादों, आंनो भट नाङा, आं भट गेलेनो थाखाय बा आं एमपि जानो थाखाय आं गेलेयाखै। खिन्थु आं जेब्ला बेखौ फेजेननो हाबाय, आं बेहाय होनखादों जे आं सासे आं देरहाबाय। आं एमपि जाया जानो हागौ, खिन्थु आं देरहाबाय। खिन्थु आं सोरखौबा एमपि बानायहरगोन, बानायहरबाय, जों बानायहरबाय, दा जों बानायहरबाय, जों मिथिबाय, जों बानायहरबाय, दा एमपि बानायहरबाय। खिन्थु बेखौ लायो मोननानै थाङोमोनब्ला बे रिटार्निं अफिसारा बे अडिसि बेखौ होननानै माबा जे बिनि सार्टिफिकेट भेलिड ना इनभेलिड, आं जुदि अबजेकसन होग्रा गैयाब्ला बे थांबायमोन आरो बे थाङोबा बे देरहालांबायमोन। बेहायसो दुखु मोनदों, जायनि थाखाय। खिन्थु बेखौ बार बार बेबायदि भुल खालामबाय थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिनानैबो आदिद' खाख्लारिया बायदिया बेबायदि खालामबाय थासेयावबो बे रावबो बेखौ माने बेखौ जेनेबा बिनि फरनिफ्राय फरखौ सोलायहोआखै, बेखौ बेबायदिनो दोनबाय थादों। आरो बे सरनियानि प्रब्लेमखौ, बे एसटि प्रब्लेमखौ, जोंनि बर'नि बे प्रब्लेमखौ फोथांनानै लाखिबाय थादों। फोथांनानै लाखिनायनि खार'नाव दङ जे बिथांमोनहा माबा मोनसे गेम गेलेगासिनो दं, खिन्थु जोंहा जाथिया लस जागासिनो दं। बे लसखौ जोङो दा दिनै जोङो नब कुमार सरनियाखौ होदों। बियो एथ' बोसोर, 10 बोसोराव बेसेबां बेनिफिट लादों बियो, बेखौ गभर्नमेन्टआव हरफिननांगौ। बेखौ जों मोना, जों मोननायनि थाखाय जों नाङाखै। जोंहा जों बेसेबां नांनायनि थाखाय जों फैसा खरस थांदों, जों बेनि थाखायबो गोसो गाबाखै, जों जेबो आखेबबो मोनाखै। खिन्थु बे मानसिया होफिनदों, बे मानसिया होफिननांगौ। बियो जोंनि ट्राइबेल एरियानि थाखाय, जोंनि क'क्राझार एरियायाव बेसेबां डेभेलपमेन्ट जानांगौ, बे डेभेलपमेन्टआ जानांगौ। दिनै जों सोंदोंमोन डिसिजनाव, इलेकसननि आवगाय सोंदों जे बियो बेहा बेसेबां बेसेबां माने बा बेसेबां मा मा फान मा मा खरस खालामदों बेनि उनाव। बेखौ आं जेबो मिथिया होनबाय क'क्राझार डिसिया। होनबा आं मिथिया, मानो मिथिया नोङो? बे सासे बे डिसि सासे एमपिनि माबाखौ बिनिफ्राय मा जायो बियो, बेहा बियो बावहाय माबा खालामाखै। बिनि माबाया माने नडेल डिस्ट्रिक्टआ बे नङा, नडेल डिस्ट्रिक्टआ बे नङा होनना बुंबाय। नडेल मास्टार माथो बे बाक्सा, जोंनि बे क'क्राझार, चिरां, बाक्सा जानांगौ, मानोना बे मोनथाम डिस्ट्रिक्ट गोलैयो। खिन्थु बेयाव आं जों बेहाय जेबो मिथिया होनबाय। मानो मिथिया? बियो बिनि नडेल डिस्ट्रिक्ट मा बाहाथो होनबा नलबारि होनबाय। नलबारिया आउटसाइड बिटिसि, बेरै बे आउटसाइड बिटिसि। बे गाव जे जायगायाव थायो, बे जायगायाव बे डिसि खामानिखौ मावगासिनो दं, जायनि थाखाय बे माबा सार्टिफिकेट दिहुननाय माबा माबानाय दा, जायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा जों रावबो मिथिया जे बेसेबां थाखा खरस खालामदों, मा मा लामा मावदों, दालां मावदों। जों बर' एरियायावनो हक, हारसा एरियायावनो हक, बा जिखुनु बिटिसि एरियायाव माबाहाय मा मावदों, बिनि जों जेबो सिन्था बा जों नुवाबो मिथियाबो। मानो होनबा बियो बिनि नडेल अफिसाव बेवहायसो जों डिसिनाव होदोंमोन बेखौ जे जोंनो बे माबाखौ नांगौ होननानै। डिसिया होनबाय बेवहाय आं होनबाय बे नडेल अफिसा बे नङा होमबा नायदो। दा जोंहा बेबायदि गोबांथार जों बिराद प्रब्लेम। दा बे दिनैया जोंनो जों दा जे बे फाइट नांनायाव बे मोनसे रिलेटेडजों जों बिराद दं। दा बेवहाय जों दा दाख्लै सिक्स सिडुलनि खोथाबो फैदों, गुबुननिफ्राय डाइरेक्ट फैनायनिफ्राय बेवहाय दं। दिनै जों बे खोथाखौ बुंबावला, गुबुन सानाव बुंगोन। खिन्थु दिनै बे एसटि सार्टिफिकेट जों नब कुमार सरनियाखौ केस होबाय मैया, बियो 46/2024 मैयानि केसाव, मैयानि थारिखआव 929/06/2014 24। आरो आदुरि खाख्लाया 46। दा बे मोन सानै मानसिखौ जों केसखौ होबाय। आरो बिनि बादै जों दा नैबेनि थाखाय जों पिआइएल गुवाहाटियाव केस होनांगौ। मानो होनबा जे जिनिसखौ नटिफाइड नङै मानसिफोरनि सार्टिफिकेट होनो मोना आरो दास टेका हिसाबै मोना, बे जिनिसखौ जोङो आवगायावनो जोङो बेखौ डाब्लिउपिडिआव खालामखाबायमोन। खिन्थु बिसोर बेखौ हराखै। आरो हरैनि खार'ना मा? बिसोरो बेखौ फोथांनानै लाखिदों। मानो होनबा सासे मानसिखौ जुदि नागिरनांबा जों सासे मानसिया कमिउनिटि, जेरै जोङो दा लेगेसि डाटा जोङो एनआरसि फरेनार माखौ दिहुननो हायो, जोंनाबो बियो बेजों जों लेगेसि डाटाखौ होबानो बे मानसिया बर' ना हारसा ना मा टाइटेलनि मानसि बेखौ मोनहैयो होननानै बुंदों। खिन्थु लेगेसि डाटाखौ एकदम बिसोर मा दानि बे नैबे अनलाइनजों लाहोनाय आरो दानि बे गोदान माबायाव दाख्लै केबिनेट मिटिं माबा डिसिसन लानायाव बे जिनिसा गैया। बे लेगेसि डाटाखौनो होआखै। लेगेसि डाटा होयोब्ला नों माबे हारिनि माबे मानि बेखौ मिथियो। जायनि थाखाय नैबे जिनिसखौ इलिगेल खालामबाय थानानै जोंनिखौ नाख्रेबबाय थानो थाखाय बे जिनिसखौ खालामदों। ओंखायनो जोंनि लिडारफोरखौ रिकुवेस्ट खालामो, प्रमद बर' सारखौ जों रिकुवेस्ट खालामो आरो जोङो दिपेन बर' सारखौ रिकुवेस्ट खालामो जे सरनियाफोरनो होयोबा लेगेसि डाटा नायनानैसो ट्राइबेलफोरखौ होनांगौ होननानै बुंनांगौ। लेगेसि डाटा नायदो, बे मानसिया अरिजिनेल बर'बा आरो जोबनायाव बियो बै गावनि टाइटेल, अरिजिनेल टाइटेल, बिबै बिबौनि टाइटेला मामोन बेखौ लानांगोन। नैबे जिनिसखौ लाफादेरनाय होदेरहैनांगोन, होमबा जों मिथिगोन बेनि सार्टिफिकेट हर। नङाब्ला आंबो दास टेका, खिन्थु नोङो दास टेकाबाबो बै अरिजिनेल जेनेरेल कास्टनि, अरिजिनेल असमिया, अरिजिनेल गुबुन हारि बेयो, खिन्थु बर' नङा। दा बेबायदि मानसिया लाखुमानो नागिरगासिनो दं, बिनि थाखायनो बे जिनिसखौ खालामदों। बे जोंनि माखासे गुबुन हारिनि षडयन्त्र दङ, बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुजिदो। दा ओंखायनो लिडारफोरखौ रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे बेखौ खालामो। आरो जोंनि माखासे जाय अरिजिनेल बर'मोन, दास टेका लादों, बिसोर दा गुबुन हारिनो, जेनेरेल मानसिनो हा फानगासिनो दं, बाक्सायाव फानगासिनो दं। होमबा बे जोंनि जेनेरेल, बे जोंनि एसटि हानि हाया गुबुनाव थांसै, होमबा बे अलरेडि ट्रेन्सफार जाहैसै। खिन्थु जोंनि बे मानसिया बिबै बिबौआ बर'आनोमोन, खिन्थु गाव दास टेका लिरबाय, लिरनानै दाना बै गुबुन जेनेरेल मानसि फाननो मोनबाय। दास टेका नालाय, बे जेनेरेल नालाय फाननो मोनबाय। होमबा जोंनि ट्राइबेलनि हाया थांनानै दंहैयो, बे लस। बे जिनिसखौबो ट्राइबेल संघआ हमनांगौमोन। जोंनि ट्राइबेल संघआ खालि सार्टिफिकेट फाननायनिल' थायोब्ला, गुबुन हारिनो फानबाबो फैसा मोनो लायोब्ला हारिया मा जादों? ट्राइबेलनि संघनि मेन खामानिया मामोन बेखौ मोजां इनस्ट्राकसन होआबालानो, बेखौ मोजां बुजायाबालानो खालि सार्टिफिकेट फाननानै जानायनि थाखायल' खालामोब्ला बे जिनिसा जाथिनि थाखाय बिराद गिदिर भुल जागोन। दिनै बेखिनि बुंबाय। सोरनिबा। सोर माने ट्राइबेल संघनिखौ जोङो डाइरेक्टलि सोरबा सासेखौ बुङाखै, खिन्थु बेबादि खालामबाय थायोब्ला जों सोरबाखौबाबो, सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौबाबो जों इन्डिभिजुवेलबाबो जों केसखौ होनांगौ जाहैगोन। संगठनखौ नङा, इन्डिभिजुवेल मानसिखौ जों केस होनांगोन। जायनि थाखाय बेनि थाखाय साबधान थानाया मोजां।